नै आं बेखिंसो र' थांगासिनो। दे लाबोदो गिफ्टफोरा मा नायनोसै आङो। मा बायना लाबोदों नों आंनि थाखाय? रुमालाय हारसिं थानो बिराद मोजांखा। फैबाय माथो एसे गोबाव जाबाय दिनैलाय। हरदो गिफ्टआ। माथो बेखौनो ख्लाब लिंहरबाय थादोंमोन। हरदो दानियाबो नायनोसै मा लाबोदों नोङो। थै गिफ्ट नङालै र' नै दा सिनायदोंना नों बेखौ सोरनि? मा? बेखौ नायलाय सोरनि बियो नोंनि ना? Oh my god, बेथ' आंनिसो पार्स। Oh god, where did you find? अबाव मोननाय नों बेखौ? आंनि ना बियो? नोंनिनो दे नायलाय। आंनि थुरु बियो? बेयाव मा दंमोन आंनि? कार्ड दङ माबा बे दंमोन आंनि। औ नोंसो जौ फाग्लि अबाव गारबोआमोन बेखौ? जौ फाग्लि माने अबाव मोना नोङो बुंलाय। आं नोंनियाव गालांनाय? नोंनियावलाय माबायदि गालांनो? नोंखौ माबा लोगो मोनैनि सिगां नोंनि पार्सआ गोमाखादोंमोन। अबाव मोननो बुंलाय रनि? गेस खामलाय अबाव मोननो हागौ? नोंसो जौ फाग्लिया अबाव मा खालायो? देलाय बुंलाय अबाव गारबोनायमोन नोङो? आं अबाव मोननो हागौ बेखौ? आंथ' अबाव थाङोमोन? अबाव गारबोफ्लाङा? बुंना प्लिज अबाव मोननाय? बास स्टेन्डआव मोनदों आङो। बास स्टेन्ड? बास स्टेन्डआवलाय माबायदि थाबोगौ आंनि पार्सआ? माब्ला थाङामोन आं बास स्टेन्डआव? रंपुरनि बे मेइन बास स्टेन्डआ आं बेयाव सानसेखालि हर थादोंमोन ना रुम मोनैनि। बेनिफ्राय बेयावनो आङो फुङाव जेनेबा हरावनो आङो हासुनो सिखारनायाव बे मानि बेगखौ गोग्लैना थानाय मोनदों। नायलाय बेयाव मा बुस्थु दङ मा जिनिस गैया। आं हले जेबो लाखोमायाखै दे। आरो आंखौ हले सिखाव दासान्दे आं सिखाव मावाखै खिन्थु मोननायखायसो थिखांना लाना फैदोंमोन आं नोंनो माब्लानिफ्रायनो होगोन साना बावना थादोंमोन। दिनै बेखायनो आङो लिंहरब्रबबाय नोंखौ। अबावबा नों आंखौ सिखाव सानगोन ना? जाम्बालाय नोंखौलाय मानो सिखाव साननो होनबाय? सिखाव मानसिया नोंबायदि जायो नामा? मालायखौ मदद खालायग्रा। थेवबो नायलाय मा दङ मा गैया माबा गोमानोबो हानाय ना। आं खिन्थु बख'ना नायदोंमोन दे मा दं मा गैया नाथाय आं लायाखै दे जेबो। रनायनि आय अनजिमा नमारगौ नोंसा आदा दाखोरा बे फैसाखौ गाज्रि खामानि मावनानै लाब मारदों। आं बिदिनो सानखादोंमोन आदाखौ। नङाब्ला आदाया मोनसे खामानि मावा एसेबां फैसा अबेनिफ्राय लाबोनो बियो अबाव मोनो? एसे बुजायनो हादे आदाखौ। नों दायालाय बुजिग्रा मानसि नामा? थेवबो बुजायदों अबावथो बुजायनो। आंखौसो खेबसे लागायनांगौ नामा होननानै आंखौसो दम होना गालांबाय। आंखौसो बुनायनि दम धमकि होना गालांबाय। मोनथियाखैर' बियो गाज्रि खामानि मावनानै मोननाय फिथाइया माबायदि जायो। दासो मोजां मोनदों बियो फैसा। उनाव सानसे समाव माब्ला फसिबा मोजाङैनो फासिगोन बियो। मोनथियाखै बियो। आंहाथ' गिबायसो थादों र'। गामिनिसो सोरनियावबा माबाफोर खावनासो लाबोदों नामा गामिनि मानसिनि माबा खावदोंब्लाथ' जों होखारजाखागोनहाय। ओरैनो बेसेबा खाराखा बे गामिया। नङा माथो बेबायदिनो जागोन आरो जोंफोर सानैबो बिनि थाखाय खैफोदाव गोग्लैनांगौ जागोन। जोंहासो अबाव थानो अबाव मानो जायगाखौनो मोननाय नङा। जेन थानो थाखाय हा दाख्लासो मोनदों बेखौबो खोमा होगोन बियो दा गावनि गाज्रि आखुनि थाखाय। माब्लाबा बियो गामिनि मानसिना पुलिसजोंनो हमजागोन बियो। जि हमजाखागोन सिखावनि केसाव ओरैबायदि बुजाखागोन जेराव लांजाखागोन बियो। जोंफोरथ' जेबो रोंखायाबो बख'नोबो हाखानाय नङा। आं एसे लेखा गोरों जाबावनायमोनथ' आं गुबुन जायगायावसो थाहैनानै फैसा खामायगौमोन। नोंखौबो दोनामोन आं बे जायगायाव। बे आदा सासेनि थाखायनो सान्थि गैया। ओंखारलांबाबो जाथारो बियो। होनब्लानिया जोंहा एसे मोजां जागोन। मा होनना बुंनाय? सिखावनि फैसा होनना बुंनाय नामा आदाया? बुंदों आरो अबाव मोजां खामानि मावना मालाय 500 200 300 बेबायदि हाजिरा मावना फैसा मोनोनो सानसेयाव। बिनि खामानि मावनायफोरा मालाय हाजार थाखा लाख थाखा मोनोनो सानसेयाव। बेबायदिब्लालाय आरो माथो बुजिबावनांगौ। मायबा गाज्रि खामानिखौनो मावखादों बियो। गाज्रि खामानि मावाबालाय बेबायदि फैसालाय सोरथो सानसेयावनो मोनगोन? मावथों दे बियो गाज्रि खामानिखौनो। बिनि गाज्रि खामानि मावनाय गरसे फैसा जानाङा दे आयै। गरसे फैसा लानाङा आं बुंखाबाय। बिनि पापनि फैसाफोरखौ नाङा जोंफोरनो। जोंहा खस्थ' मावना जायो खस्थ' मावनानै जागोन। बिजों पापनि फागिदार जाया जोंफोरो।
नोंहासो फाग्लि अबाव मा खालायो मा मायो Oh my god, बे डायमन्ड रिंखौ आं मोनफिनगोन सानाखैमोन आरो आं बेखौनो मा सानदोंमोन एक्चुअलि मा मिथिबाय आं एसेबो माइन्ड खालामाखै आंनि डायमन्ड रिंआ जे बे पार्सावसो दङ आं बेखौनो फाग्लि बायदि न'आव बेसेबा नागिरदों जेराव मेरावनो सोरखौ दाय होलाबायदोंमोन नों नासथ' फैयो बेनिफ्राय आं मोननायखायसो गुबुना मोननायबा दासिम बेखौ फाननानै जासिगौ रनि थेंक इउ so much बे डायमन्ड रिंआ आंनि फेभरेट डायमन्ड इयारिं सरि नोंथ' सानाखैमोन ना बेफोर बुस्थुखौ मोनफिनगोन होननानै ने माब्लाबाबो सानाखै आङो बे बुस्थुखौ जे आं मोनफिनगोन आरो नोंनाव मोनगोन होननानै नाथाय मोनसे खोथासो एसे गोसोआव नांबाय आं सानदोंमोन रनिया आंनो माबाफोर गिफ्टसो बायना दोनदों नामा होननानै बेनिखायनो माबा गोसोखौ बायनाय मोनबाय आं बे बुस्थुखौ मोनफिनबाबो माबा एसेबां खुसि जानो हायाखै आं सानदोंमोन रनिया माबा बायनानै दोनदों आंनो माबा होगोन होननानै Hei, kak gया मा जाखो जेबो नङा र' आं साहा फुदुङैनि आंथ' साहा गांखादों लोंनो जाखाबाय थादों आं नोंखौसो नेगासिनो नों फैब्लाथाय साहा कापसे लोंखागोन होननानै र' आं फुदुङैनि पकराबो लाबोखादों आङो दे आं जा सानदोंमोन बे नङा दे रनिया आंखौ लाइक खालाया खालायब्लाबो जास्ट फ्रेन्ड आरोना आंबोथ' बेखौ फ्रेन्ड होननानै बुङो नाथाय आं मा होनो मानोबा माबा गुबुन जागोन होननानै एक्सपेक्टेसन खालामना दंमोन आं आरो रनिनि रायज्लायनाय बिनि माबानाय आखल आखुफोरा आंखौ लाइक खालायनाय लाइक मा सानदों आरोना बेबायदि देखाया बियो जास्ट फ्रेन्ड बायदिसो रायज्लायो आं साननाय बायदि नङा आरो रनिनि गोसोआव आंनि थाखाय जेबो गैया आंबो साननायखौ गारनांगोन we are just friends आयौ सेससो जाबायहाय दा मानसिफोरनि सिगाङाव खोन्थाथिंबा आंहासो फैसा बुरनांगोन मेगनासो थुफ्रु जाबाय ओइ मा पिंकि सोरबा गामिनि मानसि फैना गामिनि जुदि सोरबा मानसि नागिरना फैयो आंखौ आबैलानाव थानाय होन दे न' गैया होनना बुं दे मा ओइ जाम्बि गथ' जाला बिफा जेरै जाम्बा फिसाजोबो बेबायदि जाम्बि खेबसे बुंबा खोनासङा आंखौ गैया होननानै बुं सोरबा जुदि गामिनि मानसिफोरा जुदि नागिरनानै फैयो आबैलानाव थांदों आया न' गैया होनना बुं खोनाबायना आंखौ गैया होनना बुं दे आं उनाव थांसै सिरि मानो बुंनांगौ आयै नोंबोथ' आबैलानाव थायाखै न'आवनो दोङो मानो थगायनांगौ गामिनि मानसिफोरखौ ओइ गथ' एखेखौ लागायनो हागोन दानो खावलायाव थांनो आं जेरैबायदि बुंदों बेबायदि खाय आंखौ गैया होननानै बुं थगायनो होबाय थायो माबा गैया होनना बुं दे गैया होनना बुं ओमफ्राय न' सिङाव हाबना नायबालाय मा नायनांगौ न' सिङाव हाबना मा नायगोन बिसोर जायखिजाया गैया होनना बुंबानो जाबाय आरो बारा फक खालायनाङा बारा रायलायनाङा गामिनि मानसिफोरजों बे गामिनि मानसिफोरा मोजां नंखाया मिथिबायना जों आंखौ सैथोरा नोंखौ जानला मानला उल्था पुल्था सोंनो हानाय बेनिखायनो बुंबानो जाबाय आइया फुङावनो थांखादों मामामोननि न'आव आबैमोननि न'आव होननानै मिथिबायना औ दालाय आंखौलाय सोर होखारबावनो डिम्पोल नाय आं कर्ट मेरेज जानानै देखायबाय नोंनि बिफाजों कर्ट मेरेज जाबाय आं नाय नोंनि चेलेन्जआ 10 दिन होदोंमोन ना नोङो आंनो चेलेन्ज होखारगोन होननानै नाय दानियाबा कर्ट मेरेजनि बे सार्टिफिकेटआ आंनि आखायावसो दालाय सोर होखारबावनो सरकारानो होखारनो हाला आंखौ नोंथ' आरो दा आंनि थाखाय बालाहा गुन्द्रासो नोंथ' मोनथियाखैलै मिस जानोमोन डिम्पोल जानोमोन आन्थु गोलाव नोंथ' मोनथियाखै आंखौ कर्ट मेरेज खालामनो आं नोंसा बिफाखौ लानानै फैदों बेयाव नाय सार्टिफिकेटआबो मोनबाय कर्ट मेरेजआबो जाबाय जेबो जाला गैला दानियाबा बे निउसखौ आं दिनै होआ नोंनो सरप्राइज बेयो जाबाय सरप्राइज फर इउ नोंथ' इंलिससो गोरों नालाय बे सार्टिफिकेटखौ देखायनानै नोंनो ओरैबायसा सरप्राइज होगोन आं डिम्पोल रानि नों खर' गिना गोग्लैनांगोन बेखौ नुबोला नोंथ' सिमाङावबो सानाखैमोनलाय डिम्पोल आंदि बेबायदि सिरि खालायना दोनगोन नुदों नों बायदि ओरैनो बखिबायल' थाया आङो प्रेक्टिकेलि मावोबो दा बे सार्टिफिकेटखौ देखाया आङो एरसोना दोनगोन
जि खालि थांनो गोनां डेट बे खालिथ' बियो बिराद खायसो खालायगोन न'आव बियोथ' बै डेटखौ नेगासिनो आंबो नेगासिनो बै सानखालिथ' नोङो बेसेबा खायसो खालायगोनलै नांज्लायगोन आंखौ बुखारनो थाखाय बै खालि आङो बे कागजखौ बिनि खुगायावनो गारनानै होगोन बे मेरेज सार्टिफिकेटखौ बिनि खर'आवनो बिनि मोखाङावनो सारलागोन आं